समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दा आं दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि बिजनी महकुमानि बरलागाव थेंफाख्रि फोथाराव, जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो दङ। बेनिनो फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मिरुनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा मावफुंनानै होबाय। दा बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों मिरुनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा मा फोरमायो फै जों एसे मिथिनानै लानि। सार, दिनै बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि नैथि सान फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जालांबाय। मा फोरमायगोन बे बुब्लियाव? दा आंथ' जा बुंलांगौ बेखौ बुंलांबाय। जोंनि आगुनि जायफोर जोंनि आबै आबौफोर दं, जों लामा होलांबाय थांनानै थाफिननायनि। दानि मडार्न जुगाव ओरैबायदि जोङो गोदान लामाजों आगान सुरनांगौ। बिनि जि प्लेटफर्म, बे प्लेटफर्मआ खिन्थु बर'नि गेजेराव बर' थुनलाइ आफादानो। आरो कमन प्लेटफर्मआ ओरैबायदियावबो जोंनि बर' मानसिफ्राथ' जेरावबो सेरखा बेरखा दङ। एकदम नेपालबाबो दङ, बांलादेशआवबाबो दङ। बेबादिखौ नायनानै जोङो बोसोरसेयावनोथ' खेबसेबाबो आरो हायोबा बिनि बारा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो बेखौ बर' साहित्य सभाखौ मोनसे संगम स्थल, बयबो ज' गोरोबलायनायनि मोनसे आफाद हिसाबै जों बेखौ गनायना लायो आरोखि। दा जोंनि गेजेराव कमन प्लेटफर्म होननानै बुङो बेनोसै। ओंखायनो बिनि गेजेरजों जों दावगाफिननायनि बाथ्राखौ जों नाजादों। आरो साहित्य सरसा खालामाब्ला जाथिया, बिनि ब्रेइना मोनसे माबा फैया आरोखि, बिबर्तन फैया, जौगानाय बा सुस्रांनाय फैया। ओंखायनो बे गथ'फोरनि गेजेरावबो बे सरसाया जोंनाव थायो, बेखौबो जों मावलांनांगोन। उन्नति होननानै बुङोब्ला, संस्कृति होननानै बुङोब्लाथ' माने सभ्यता होननानै बुङोब्ला दानि जुगाव बे साहित्यनि मानदान्दाखौसो नायो आरो। ओंखायनो बे साहित्य सभाया जोंनि थाखाय बिराद आंगो, बिराद गोनांथि दङ। थेंक इउ सार।